दासान्दि जोंनि बर' हारिनि गेजेराव मानसि गोमानायनि अनजिमाया खनले सानफा एफा जाफ्लेबाय थानायखौ जों बयबो खोनाखाबाय दं जानांगौ। बेबादिनो सोमखोर बर'आ 4 आगस्टनिफ्राय नखरजों जेबो खौरां गैयालासे थासारियाव दं। तामुलपुरनि सेसाफानि भरबेरा गामिनि टेक्ल' बर'नि दुइसिन फिसाज्ला सोमखोर बर'आ थांनाय आगस्ट दाननि 4 खालारनिफ्रायनो नखरजों जेबो खौरां गैयालासे थासारियाव दं। बिसिनि फोरमायनाय बादिब्ला 4 आगस्टनि फुंनि समाव बहाबा थांनो ओंखारलांनायनिफ्रायनो नखरनि बिमा बिफा बिदा फंबाय बिसिजों जेबो खौरां गैयालासे जाना दं। बिसिया फोरमायथिनाय बादिब्ला सोमखोर बर'आ आगोलनि समाव सोरबा तुतुमुनि गगै मुंनि हिन्जावजों खननैसो फनाव रायलायहरनो मोन्दोंमोन आरो दान्थे बिदान्थे जालायनो मोन्दोंमोन। थारैनो सोमखोर बर'आ बहा दं दासिम बेनि जेबो उदिस गैया। सोरबाफोर बेखौ बहाबा हिन्जाव लानानै थाहैनायबा बहाबा कम्पानियाव खामानि मावहैनानै थानाय नुयोब्ला रायजो राजा नोंथांमोना सोमखोर बर'खौ हमना दोननानै नखरनि मबाइल नाम्बार 9148398530 नि गेजेरजों फोरमायहरनो खावलायहरदों बिसि आरो बिदामोना। आगस्टनि 3 तारिखनिफ्राय सोमखोर बर'आ गैया। ओमफ्राय माने फन थांनायनिफ्राय इयो फनबो हराखै, खनसेबो खबरबो लाहराखै आंखो अबाव दं अबाव मादों मिथिया। फन हरबाय बायबा मोजां जागौमोन खनसेसो। आंखो आलाय सिलाय खालायनानै अबाव थांखो इयो मिथिया। खमसे खम इयो आंखोथ' मा जादों मा जायाखै, सोरनाव दं सोरनाव गैया आंखोथ' खबर लानो हायोना हिन्जाव होननानै सानदोंबा इयो आंखो आलाय सिलाय मानोथो खालायलांनांगौ इयो गोदाव सोरावनो। मालायनि न'आवसो आङो दिनै जानानै दोङो। आंखो मानो खबर लायाखै इयो खनसेबो। बा सोरजोंबा थांदोंबाबो सोरखोबा लाहैदोंबाबो खनसेखौनोथ' इयो न'नि मानसिफोरजों फन हरनानै रायलायफैनोथ' हायोमोन ना इयो। माब्रै खालायगोन माब्रै खालाया। ओमफ्राय हिन्जावखो मानोथो इयो आंखो आलाय सिलाय खालायलांनांगौ इयो। बेखौनो आङो फन हरजानो लुगैयो न'आव, जाहाथे इयो थाबैनो फैथों आरो फन हरथों होननानै बेखौनो लुगैयो। आरो न'नि मानसिफोराबो लुगैयो बा न'आव फैथों होननानै बयबो। नागिरबाबो मोनाखै इखो। नागिरनायालाय बुहुद नागिरदों इखो, नागिरबाबो दिनै जोङो मोनाखै। माबाफोर सन्देह दं नामा सोरजोंबा? सन्देहआथ' थांनायालाय थांदों इयो। सन्देहखौथ' एथ'बां होनद्रायनोबो हाया। लाहैदोंना लाहैयाखै आं इखौबो मिथिया। ओमफ्राय लादोंबाबो इयो न'आव खमसे खम फन हरनांगौमोन, बुंहरनांगौमोन। बा हिन्जावखौ बुंबो मा खालायदों मा खालाया, मा जादों मा लादों इखौथ' खमसे खम खबर लाहरनांगौमोन आरो इयो। मालाबा नों बिनि मबाइलाव फन दिखांबायनो मोन्दों नामा सोरबा? मोनाखै। मोन्दों फार्स्ट समाव मोन्दों। ओमफ्राय इनि उनाव मोनखायाखै फन। बबेनिनो बे हिन्जाव? हिन्जावा जुनाइनि होनदों। नामा तुतुमुनि गगै होनदों। हारसा। थांनायनि सन्देह दं? हिन्जावजों थांनायनि बाहाय सन्देह दोङो। नोंनि फारसे? आंनि फारसे। नोंजों नांलायनाय ना बेयो मोजां रायलायनाय? मोजां नांलायनायाथ' फार्स्ट समाव नांलायदोंमोन। ओमफ्राय इनि उनाव गेजेर ससेयाव फैनाय समाव जेबो नांलायाखै, नांलायनायबो जायाखै, जेबो जायाखै जों सानैनि गेजेराव। गावनो खामानि मावनो होननानै थांनायानो फैफिनाखै आरो दिनैसिमबो। थांनाय समाव नोंनो खोन्थालाङाखै नामा? खिथालांनायालाय खिथालाङाखै इयो, खालि आं बेलेगाव थांनोल' होनदों आरो। फुंनि समाव ओंखारलांनाय? फुङावनो ओंखारलांदों, फुंनि 8टासोआवनो ओंखारलांदों। थफ्ला थफ्लि लायाखै इयो, जेबो लाखायाखै। आखाइ गोजा मानसि गोजानो थांदों, जेबो लाङाखै। जाय हिन्जावजों नों रायलायनो मोन्दों बे हिन्जावजों नोंजों थरख' बिथरख' जादोंमोन नामा? नांलायनायालाय बाहाय बांला जादों जोङो सानैजों, नांलायदोंमोन। खनबेसेसो जानाय? खननैसो जादों जोङो नांलायनाया। खननै जादों। माबाफोर धमकिफोर हरदों नामा नोंखौ? धमकि हरनायाथ' धमकिबो हरदोंमोन। आं होनहरदोंमोन मानो हाबा जाखानाय हौवानो मानो फन हरबाय थानांगौ नोङो होननानै बुंदों आङो। ओमफ्राय हिन्जावा बुंदों मालाथो हाबा जानाय, हाबा जायाखै होन्दों माथो, हिन्जावानो गैया होन्दों, नोंलाय बबेनिफ्रायथ' ओंखारदों होन्दों आरो आंखो। ओमफ्राय आंथ' इनिनो हिन्जाव, आंनिनो हौवाजों हाबा जानाया इमान बोसोर जालायलायबाय, नोंलाय बबेनिफ्राय गेजेराव फैनानै आंखो मानो इदि धमकि हरनांगौ इदि बुंदों आरो आङो। अब्ला बै हिन्जावजों थांनायनि सन्देह दं नोंहा? सन्देह दोङो आङो। मा मुं नोंनिया? आंना संगिता बर'। फंबायाथ' दिनै 2 माह 2.5 मास जाबाय। बियो न'खरनिफ्राय थांनायनि माने जाहोनखौनो खोन्थालाङाखै। माने मानो थांदों ना बिहा
सोरजोंबा मोजां मोनलायनानै दङ नामाथाय बेखौबो जों जाहोनखौ मोनथिया नाथाय मानसिया खामानि मावनो होननानै न'नि फारसे बुंलांदों बै थांनायनि समनिफ्राय बिनि मबाइलाबो सुइच अफ बेनि मबाइला सुइच अफ बा जों बेजों जगाजग जालायनो हायाखै नाथाय जोङो बेखौ नागिरै हालाय हाफाय जाबाय नाथाय मानसिखौ मोनाखै दा मानसिखौ मोनैनि जाहोनाव जों बेखौनो फोरमायनो लुबैयो जे रादाबनि गेजेरजों जाहाथे मानसिखौ सोरबाफोर नुबाय बायदोंबा अबावबा नै स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन बै कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट हरनानै न'खरनिसिम सोरबाफोर जनाय हरोबा जों न'खरनिफ्राय जोबोर मोजां मोनगौमोन बहाबा नुयोबा हमना दोननायखौ औ बहाबा नुबाय बायोबा मानसिखौ हमना दोननानै न'खरनि फारसे जनाय हरोबा जों बेखौनो मोजां मोनगोन बेखौनो लुबैदों जों न'खरनिफ्राय बेखौनो हास्थायदों माने जों थाखा फैसा बेसेबां गारबावनो नागिरबाबो नागिरसेयावबो जों मानसिखौ मोनाखै नाथाय जों मानसिखौ मोनैनि जाहोनाव बे रादाबनि गेजेरजों बेखौनो फोरमायो आरो जाहाथे मानसिया न'खरनिजों जगाजग लालायो न'खरनि मानसिफोरजों खबर हरलायो नों बबाव दं मा जादों मा मावदों मा खालामदों मा मादों जों बेफोरखौ जेबो मिथिया नाथाय बेफोरखौ जों मोनथियोबा जों मोजां मोनगौमोन ना गुबुन हिनजाव लाना दंहैयो ना मा बेफोरखौ जों जेबो मोनथिया नाथाय सन्देह एसे दङमोनबाबो आं क्लियार बुंनो हाया आं बेखौ क्लियार भाबै मोनथियाखै मालाबाफोर नांलाय खमलायफोर जादोंमोन नांलाय खमलायथ' जों नुनायाव बिदि नुवाखै खोनायाखै नाथाय बिसोरो मा जादों मा जायाखै बेखौ जोंबो मिथिया माने आंनि फंबाय एसे उन्दै दुइसिन आंनि फंबाय बेबो जुदा जाबाय जुदा जानाया गोबावसै नाथाय बिदिथ' आं नांलाय खमलायखौ जेबो खोनायाखै नुवाखै दा सन्देहआव मा दं नोंहा सन्देहआ माने आंहा बेनो मोनसे बै सिख्लाजों रायलायनाय खोनादों आङो बेजोंसो खारनानै दंहैयो नामा बेखौबो सन्देह जादों नाथाय बेखौबो क्लियार भाबै आं बुंनो हाया नाथाय बे बाथ्राया सैथो आरो नंगौना नङा बे नाथाय न'निफ्राय ओंखारलांनाया फुंनि समावनो ओंखारलांदों न'नि फारसे फैफिनाखै आरो न'नि फारसे जेबो खबर जनायहराखै जों बेखौनो लुबैयो रादाबनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो लुबैदों जे माने बेयो अबावबा गोमानानै दङ ना खामानि मावहैनानै दङ जों बेखौ जेबो मिथिया नाथाय न'खरनि फारसे खबर हरनांगौ न'खरनि फारसे सानहरनानै एसे रायलायहरनांगौ जों बिफा दङ बिदा फंबाय दङ गोदाव सोराव हालाय हाफाय जानानै दङ न'खराव बे सोमखोर फंबाय नोङो जेरावखि थाया मानो न'नि फारसे खबर हरनांगौ न'नि फारसे जनाय हरनांगौ नों जेरावखि थाया मानो जोंखौ एसे खबर लाहर न'खरनि फारसे बाबा दोङो आफा दोङो आंनि बिबाजै दङ बिहा आरो बिदा दङ आं दङ बिसि दङ बिखेकके निजिनि बिसिया दिनै हालाय हाफाय जागासिनो गोदाव सोराव बेयाव थागोन ना बहा थागोन सोरनाव जागोन सोरनाव मागोन बिदि गोदाव सोराव जानानै दङ आलाय सिलायै जोंखौ खबर लायाबाबो निजिनि असे बिसिखौ खबर लाहरनांगौ जेरावखि थाया मानो नोङो जेरै हायो ओरै खबर लाहर खबर खोन्थाहर मोजां गाज्रि बेखौनो आरो फोरमायनो लुगैदों बेखिनियानो आंनि बुंनांगौआ गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।